दिनै जोङो हरिसिङा बि आब्दुल्लाह बाथौ गौथुमा 1985 मायथाइनिफ्राय गायसनबोनायनिफ्राय दिनै 40थि बोसोरारि जथुमा जोङो नैबे निसामबागाव गामिनि माइना फोथाराव खुंनो लादों। बेयो दिनैनिफ्राय जागायबाय। फैगोन फेब्रुवारिनि 1 तारिखआव गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि हाबाफारिया जोबगोन। बे हाबाफारियाव जों धोरोमारि जौगानाय फोजौनायनि बेलायावनो जों गोबां सावरायगोन। जेरै जों आर'जनि हाबाफारि दङ। थिग बिदिनो फुंखा सुबुं लिंहरनानै आयदाफोरनि सायाव जोंहा बुंथिनाय मोजां मोजां आलासिखौ जों हांख्रायनानै बुंथिनाय हाबाफारिखौ लादों। बेनि अनगायैबो जोङो हारिमुवारि दिन्थिफुंनाय, हारिमुवारि मोसानाय, बाथौ मेथाइजोंनो रोजाबनाय, मेथाइ खननाय, मोसानाय बेबायदि हाबाफारि लादों। बेखौ बेखेवगोन जोंहा नित्यामनि बर'खौबो जों हांख्रायदों। बिदिनो माबा खालि जोंहा फैगौ 1 फेब्रुवारि खालि जोंहा गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिनो आफादगिरि सभाराम बसुमतारी सार बिथाङा जों बाहागो लागोन। बिनि अनगायैबो दुलाराय बर' बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि बिथां प्रसान्त बर' साराबो थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लागोन। आरो बिदिनो गोबां खाथिनि आरो जोंनि ओनसोलनि जोंनि हालामनि मानसिफोरखौ लानानै माननि आलासि हिसाबै जों हांख्रायदों। थिग बेबायदिनो जोंनि नैबे 40थि जथुम्माखौ खुंनायनि जोङो लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो दिनैबो जागायबाय। दा जोङो लाइमोनफोरखौ साग्रिद खालामनो थाखायबो जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों लादों। थिग बिदिनो लाइमोनफोरखौ थि खालामनो थाखाय जों लाइमोनफोरनि सायाव सावरायनोबो, बिथांमोननि समस्यानि सायाव सावरायनो, बिथांमोनखौ सांग्रां खालामनो थाखाय लाइमोनफोरनिबो जों आयदा मोनसे लादों। दा बेयावनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्म बिथाङा फैगोन। बिथाङा जोंनि लाइमोनफोरनि सोमोन्दै गुवारै बोरै लाइमोनफ्रा खामानि मावनांगौ, सोलोंथाइखौ माबायदि लानांगौ, समाजाव माबायदि सोलोंथाइ लानानै जोंनि धोरोम, जोंनि हारि फोजौलांनायनि गावखौ गायसनलांनो नाजानांगौ, बिनि सोमोन्दै बिथाङा गुवारै बुंथिगोन। नंगौ, धोरोमा जोंनि थाखाय जोबोद गोनां। धोरोमनि गेजेरजोंनो जोङो खालि धोरोम सिबिनायल' नङा, जोंनि लाइमोन, जोंनि समाजनि बा जोंनि गासै सुबुं माहारिखौनो जोङो मोजां आदर्श, मोजां गुन गियान माबायदि जों गोसो हमथानांगौ, बोरै जोङो संसार सोलिनांगौ, जों माबायदिहाय जोङो गावनि न'खर, गावखौ मोजां मानसिजों बेबहार पाति खालामनानै मोजां धैर्य सोलोंनानै जोंनि गावखौ मोजां दैदेननायजों लोगोसे जोंनि न'खर, जोंनि समाज आरो गुबुनजों मोजां रोखोमै बेबहार बेबायदि गासैखौबो धोरोमनि गेजेरजों मोनो। आरो धोरोम खान्थिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि गावनि आसार खान्थि हारिमुफोरखौबो जोङो फोजौलांनो हायो। नंगौ, जों बेबायदि जोङो नैबे जथुम्मानि अनगायैबो बोसोरनि गेजेराव जोङो बिमा माहारिफोरनिबो सावरायमेल खुङो आरो गेजेर गेजेर जों गुबुन बिभिन्न धरननि मेल खुङो। बेफोराव जों मोजां मोजां फुंखा सुबुंफोरखौ लेंहरनानै माइनावफोरखौबो जोङो माबायदि गावसोर मोजां सोलोंथाइ लानानै गावनि न'खरखौ दैदेननांगौ, गावनि फिसायनि न'खराव थांनानै फिसायनि परियालफोरजों, बिसोरनि फोलेरफोरजों माबायदि गोरोबलायनानै न'खरखौ सोलिनांगौ बा न'खरखौ दैदेननांगौ, बेफोरनि सायावबो जों गियान होनाय जायो। आरो गामिफ्राव जों मबिलाइज लानाय धोरोमारि दावबायनाय हाबाफारि लायो। बै धोरोमारि दावबायनाय हाबाफारिफ्रावबो बेफोरनि सोमोन्दै सावरायबोनाय जायो। बेफोरबायदिनि आयदानि सायावबो खामानि मावो। जेरै बाथौ आर'जफ्राव धोरोम सिबिनायनि अनगायैबो गथ'फ्रा उन्दै समनिफ्राय माबायदिहाय धोरोमारि गियान सोलोंनांगौ, आखल आखु माबायदि दानो नांगौ, देरनानै बिथांमोना सोलोंथाइ लानायजों लोगोसे आखल आखु माबायदि दानानै गावनि न'खर बेंगोन, गावनि माबाफोरखौ मोजां सोलोंलांगोन, बेफोरनि सायाव फोरोंनाय जायो। आरो बेखायनो धोरोमाव बिसोरनोबो उन्दैनिफ्रायनो धोरोमनि सिबिनाय सर', बिमा बिफाखौ सिबिनाय सर', बिदिनो गिदिर गोलावखौ सिबिनाय सर', बेफोरनि सायाव गियान होनाय जायो। आरो बेफोरनि सायाव बिथांखौ सांग्रांथि लाबोबाय थानाय जायो। बेयावहाय जोंहा गासै 41टा गामि दङ, 41 जोंहा गामि दङ जोंनि दुलाराय हरिसिङा बि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव। बे 40से गामिनिफ्रायनो बेयाव थान्दै महरै बाहागो लागोन। आरो मोनफ्रोम गामिफ्रानो बेवहाय गावबागाव गामिनिफ्राय बादा लुनानै थाफैगोन। दाख्लैनिफ्रायनो खायफा गामिफ्रा बादा लुफैबाय, मैयाबो लुफैदों आरो खायफा दिनै फैदों। बे 41टा गामिनिफ्राय जोङो 50सा, मोनसे गामिनिफ्राय 50सा थान्दै बिदि जोंहा बेयाव थानांगोन। आरो थान्दैनि अनगायैबो नोजोरबायारि गामिफोरनिफ्राय फैगोन। बेबायदिहाय जोंनि 40 गामियाव जोङो खमैबो गासै जों बेयाव 2000 मानसिनि बेयाव थुबुर जागोन आरो। दा बेनि थाखाय जोंनि जिथु रायजो राजाफोर, जिथु जोंहा गुखान गामि दं, बे गुखान गामिनि जेसेबांखिनि रायजो राजाफोर दं, बे कमप्लिटलि भाबै माने मा खालामदों, जोंखौ क'अपारेट खालामदों, जोंखौ हेफाजाब खालामदों। आरो बे हिसाबै जों आसा फारिदों जे जोङो जोंनि जिथु थांखि बेखौ जोङो फुरा रोखोमै, जिहेतु जोंहा बे धोरोमारि मोनसे सभा मेल, दा बेखौ जोङो खोब मोजाङै जों खुंफुंना हरनो हागोन होनना जोंहा बिसास दं। आरो रायजो राजाफोरखौ मा खावलायो बे सानथामनि हाबाफारियाव?
रायजो राजाखौ बेखौनो खावलायदों जिहेतु बे मोनसे जोंहा धोरोमारि मेल दा बेनिखाय साफ्रोमबो जाहाथे गावबा गाव डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै जाहाथे बेवहाय बाहागो लायो आं बेखौ माने खावलायहरनाय जाबाय आरोखि